हेल' लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर नै जोंहा बेरायनो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर थार मिलायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जों बबेयाव थांनो नागिरदों थ' बिदिब्ला जोंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर नै राजामन'खौ लांफैदों आरोना लोगोफोर हिन्जावसाया जाबाय आंनि बिखुनजोनि बिबुन फिसाजो ओमफ्राय हौवासाया जाबाय आंनि हौवानि बिमायनि फिसाला आरोना लोगोफोर नै बोथोरखौबो नाय आरोना लोगोफोर जा मोजां नुखादों अखा हाहांमोन आरोना ओमफ्राय नायनो जा मोजां जाखादोंमोन आरो मोनफैबाय ओमफ्राय बबेयाव दोनगोन गारिखौ होनांगोनसो गारि दोनग्रा जायगा गैया माथो ओइ सिगाङावलाय फाइनालि मोनफैबाय हाब्रु गोजा माथो लामायाबो फैफेरनायफोराबो बेयावसो थायो आरो चलो चलो मोनफैबाय नै जोंहा सासेया गोजौथारानो अखायाबो हाहां सिगाङाव बहुद फैबाय थायोमोन आरोना आङो बेहाय ओमफ्राय बिदि बानायनायनिफ्राय माने फैनाय जायाखैमोन भिडिअ लानाय जायाखैमोन आरोना लानांला ओरै नङा फाइनालि बागेसरि हाजो मन्दिराव मोनफैबाय आरोना लोगोफोर नायदो नै माबायदि जा मोजां आरोना लोगोफोर सोरबाफोर नायनोबा नायफैनो हागोन नै जा मोजां नुखायो आरोना थांनो बालायनाय मैं खींच के दिया है देख इधर पे अच्छा होगा तो खींच एक बार तू किधर आ जा ये बच्चे रात में बने ओमफ्राय जायाफ्रामा रिल्स बानायबावबाय आरोना लोगोफोर जाबाय जा तुझे खींचेगा बेखौथ' ला आं गोग्लैगोन नै जोङो ओंखारबोफिनबायमोन आरोना ओरैबो थांजायो
बैथिं थांनो नायथिं थांनायो बैथिं थाङा बैथिंसो ओरै खेब्रा उनथिंनिखौबो मिथियाखै नङा किस पर पॉइंट कर रही हो कहाँ देख गोला जाने सुनगा मैं क्यों बना रहा है मुझसे मैं अभी भी बना रहा है मैं बनाते रहेगा फोटो खींच ले एस्थेटिक बथल लालायनाय ओमफ्राय नै बिफा फिसाला ससे गाखोनानै ओंखारफिनदों आरोना जों गाहायाव थानोसै होननानै थांना होननानै बोला जाया फैब्रा औ थांजायो बेरायहैनो ओमफ्राय साहा बागानथिंबो फैबाय आरोना जोङो बेरायनो थान्दानो जा मोजांखा आरो नायदो लोगोफोर ओमफ्राय जोङो जुइस थुइस लाबोदोंमोन आरोना बेयाव ज' जिरायनानै लोंबाय दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय रिल्सबो बानायबाय दसे ओमफ्राय फट' गारि लानानै फैबाय आरोना लोगोफोर एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर लाभ इउ अल बाय बाय